जोंनि मेदामा नै ओरैबायदि मा मावदों आरोखि ओमफ्राय मा मावदों दा नै ओंखाम ओंख्रि संसिगोन आरो न'फ्रा ओंखारलाय आरोखि बोराय जाजोबखाबाय ओमफ्राय मा ओंख्रि संहाय दिनै बिमा ओमफ्राय अमा बेदरल' संहायसै दिनै थारुनजों ना गोरानजों होला आच्छा ओमफ्राय मुम्बाइआव थांसै होनदों दा नोंबो ने दा जेबो मेदामा मुम्बाइआव थांसैनो नै फैसा खामायनोसै आङो फैसा माबायदिथो खामायनाय फैसाखौलाय जारलालै जोंबो बे फुला ओरैबायदि समायना जानानै दङ नै ओमफ्राय नैबे फुलखौ आइ गायदोंमोन ओमफ्राय बियो आंनिनो न'खथि आंना न'आ बेयावनोमोन ओमफ्राय बेजों लोगोसे आइयाबो नैबे फुलखौ गायनानै एसे नैबेयावमोन आइ उन्दुग्रा न'आ दा बेयावनो आइया थैनानै थांदों ओमफ्राय दा गय गायसनजोबनाय जाहैबाय आरोखि नै हेल' लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आङो जेबो इम्परटेन्ट भिडिअ लाबोथ'नाय जायाखै ओमफ्राय जास्ट ओरैनो आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों बेनो जादों जाहैबाय आङो अबेयाव जोनोम मोनामोन ओमफ्राय आंनि बिमाया अबाव थैया आंनि बिफाया अबाव थैयामोन बे लकेशनखौ आङो नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्राय खाथियावनो जायो आसपास ओमफ्राय आङो बे आंनि फुराना बिथाखौहाय आङो जोंनि आदानो होबोनाय जाबाय ओमफ्राय आङो बेनिफ्राय एसे खोलाथिंजाय खारबोनाय जाहैबाय आरोखि सासे बेक्तिनिफ्राय आङो हाखौ बायनानै लाफैदों ओमफ्राय दा आङो बेयावनो दङ संसार जानानै ओमफ्राय दा आङो बे आंनि फुराना हा बेखौ आङो बिथाखौ आं देखायनोसै नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि दा लोगोफोर नैबे लामायानो जोंनिथिंजाय दावखोलांग्रा लामा नै दा ओरै सिदा थाङोब्लानो जोंनावहाय हाबफैनाय लामामोन ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावहाय न'खरसे दंबावोमोन दा बेयावनियाबो गैला आरो दा बियो मिसकेराव खारलांना थाहैबाय आबौ खदालनिमोन आरो बियो ओमफ्राय दा ओरैहाय दावखोलांनांगौ आरोखि जोंना न'आ ओमफ्राय बेजों लोगोसे नै बियो आनैनि न'मोन बेयावहाय आबै बायरानि न' दंमोन आरो साहा दखान होयोमोन ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना नैबे न'खरनि ओरै न'खरसे बारबानो जोंनि मोनोमोन आरोखि बै गाम्बारि गोजौ नुदोंना नै बे गाम्बारि बिफाङावनो जोंनि न'मोन आरोखि दा आं देखायनि नैबे गाम्बारि बिफाङावनोमोन जोंना न'आ नै दा बेयावनो दंमोन जोंनि न'आ ओमफ्राय बेयावनो जोनोम जादों आङो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे न' नुनाया जोंनि आदानि ओमफ्राय नै नायदो नै फुराना जोंनि खान्थाल बियो जोंनि गुमैनि आइया बेगर लाबोनानै जावायफैदोंमोन ओमफ्राय दा बियो दङ खान्थाला नै बहुद थायो आरो दा फिथाइ गैथ'वा नै ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे खान्थालावनो गायजाबनाय फांसे गय दंमोन आइया गोदो गोरलैयाव आं उन्दैयाव बेबायदिनो ना गुरहैनायाव फांसे बेगर मोनबोना लाबोनानै गायफैनाय दंमोन ओमफ्राय दा बे गया गैला ओमफ्राय नै फांनै फांथामल'सै आरो नै बैबो फुराना गय आरो इयो जोंनि दा बेबायदि आरोखि नै ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना बेनिफ्राय खारलांदों जाहैबाय ओरैथिंजाय सानजाथिंजाय नै बैथिंजाय खारलांनाय जादों ओमफ्राय आफाया नैबेयावनो थैहैनाय जादों आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे बेयाव आफा थैबायलाय ओमफ्राय रान्दि जाबाय आइया ओमफ्राय आइया बुरै अबस्था ओमफ्राय आंबो उन्दैल' बे समावहाय आइजों आंजोंल' ओमफ्राय नै बैनिफ्राय आफा थैनानै ओरै खारबोनाय जादों नैबेयावहाय लुफैनाय जादों आङो दा नैबे गय बागान ग्रिम ग्रिम नुनाया आंनि हामोन आरो बेयावहाय ओमफ्राय दा जोंनि गेदेरनोहाय आं होलांनाय जाहैबाय ओमफ्राय जोंनि गेदेरनिबो हा दंदेरोमोन बियो ओमफ्राय दा बेयावनो आइया थैनो गोनां जादों आरोखि ओमफ्राय बेजों लोगोसे बे हाखौ जोंनि आदानोनो होलांनाय जाहैबाय आरो मुथा मुथि आंना बारा गोबां गैखालामोन बेयाव एसेल'खासैमोन दा आदानो ओरैनो होलांनाय जाहैबाय दा बेबायदि गय जाजोब्बाय नै गय बागान खालामना लाजोब्बाय आदाया दा नैबेयावबो फुलि दङ नै बेबायदि आरोखि बेनो आंनि मेन फुराना न'खथि आरो बियो नै गयफ्रा थायबाय सिगांथ' ग्रिम ग्रिम गय बागान खासैमोन मानो होनना बुङोब्ला अबावनि एम्फौ अरग्रा फैखो दा एम्फौ अरग्रा फैनानै गया थैजोबदों आरो ओमफ्राय नैबे गया गासैबो आदानि आरो मुथा मुथि आंने न'आ नैबेयावनोमोन ओमफ्राय आइयाबो बेयावनो थैदों जिउ गोमानो गोनां जादों ओमफ्राय दा नैबेनिफ्राय आं खारलांनाय जाहैबाय आरोखि नै गय जाजोब्बाय फुरानो
गय गायजोब्बाय आरो ओरैबो नै फिथाइ थाइजोब्बाय दायो गय होजोब्बाय नै ओमफ्राय दायो नै बेयाव खारबोनाय जाबाय जोंना ओमफ्राय नै आंना फिसालाया मा जादोंथाय माथोलाय नालेंखरसो गोथाव ए दा बेयाव खारबोबाय आरो ओमफ्राय न'फ्राखौनो लुनो हायाखै रायजोफोरनि लुगौमोन लुनायालाय एसे उनावहाय नायनोसै बेफारिफ्रा बोरै दानोथाय गल दानलायबावो बोरैनो आंलाय रोङालै बिदि दानोनो नालेंखरानो माबासो खालायो मोजां नंखाला गोबासो मोदोमानो नै सोरनिमोन मैथो नालेंखरलाय गेसावसोथ' जाजालियो गेसाव ना गोरलैसो दाखालिनो गोरलै